Let's go. Yo, I'm like an addict, do I gotta have it. I ain't even playing, got a really bad habit. If it moves, gotta grab it, fuse like a magnet. Lose, won't have it till I'm doomed in a casket. I ain't playing, got a weird mind. If you work 8 hours, I'ma work 9. If the shoot tastes. Hi everyone, नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। दायो सुप्रिया जासिगोन नै। बुआ दे जादो। मा ओंख्रि? दाउदै बानलु ओमफ्राय नारें ओमफ्राय दालि ओमफ्राय पापर ए थालिर सयाबिन ओइ सयाबिन ओमफ्रायबो ना जालायलायदों माथो ओमफ्राय नै थालिर बेहा दालि जहल आंहाबो नै आयौ बुरजाथार ओंख्रिया ना मैथा पापर भाजा दालि आसारबो दंबावोसो दे जादो जल्दि जादो जादो दे एसे आसारबो बावबायसो नै दे ओमफ्राय माबादो स्कुलनिया दे स्कुलनिया इंलिश बुंनाया दे बुंदो My name is Supriya Busumtari होननाया दे बुंदो दे My name is Miss Supriya Busumtari I am class 1 ओमफ्राय मा बुंनायमोन दहाय हेलौ गाइस दायो आङो नै सुप्रियानि ससमाखौ गाननाय नायदों बेखौ दे जों दायो थांफिननोसै न'आवहाय मा लाखो हांसो लाबाय दाउ लाबाय आलासि जाफैनाया नै माबा मोनथारबाय बुआ ससमाया मोखायाव थांफानो लुबैदोंमोन दां दे शिबालिनिखौ मोसालाय बैहाय तेरी झलक सरफी नोगो दे बानाय दे ओइहाय पुष्पाराज चुकेगा नहीं नोगो दे बानदो दे बानाय दो पुष्पाराज है नङा इयो मैं झुकेगा नहीं शाला दे ओरैबाय दहायनिया फैद' खन फैद' पुरा खालि नै बहा थांनो नागिरदों नोंलाय हा बहा थांनो हा ए दायो जोङो न'सिम थांगासिनो आरोना बरसिंगानिफ्राय थांगासिनो न'आव आलासि जानानै फैबाय जों दायो न'आव थांगासिनो दङ बारा मोजां खोनानाय नङा नोंथांमोनहा ट्रेनाव बिराद दावराव बारा
ओमफ्राय मा लाबोखो मा हरबानो मैया जोंनो नायदो हांसो हरबावदों दाउ हरदों संसार जानायनि खरसा आरोना नै मनायाव मा दंथाय दा न'आव सहैबासो मिथिसिगोन थाम्फैया एकदम मबाइलाव बेस्थ' सोरबा रं नाम्बार हरदों बेजों रायज्लायगासिनो उदालगुरि मोनसिगोन बारा गोजान गैला उदालगुरि मोननो 5 मिनिटसो नांबावगोन खोमा उदालगुरि मोनसिगोन बारा मोनफैयाखै क्लाउडखौ नायनो हागोन नोंथांमोना जोबोद मोजां जादों नै माने दिनै इसिबां सान्दुं गोसा नङा सान्दुं गोसा नङैखाय बिराद मोजां जादों आरोना ट्रेभेलिं खालामनो थान्दा जायगा अखा हादोंनो जोंनि माजबाटआव अखा हादोंनो ओमफ्राय जों दा न'आव थांगासिनो दं फाइनालि दायो उदालगुरि मोनफैबाय नै बिथिं माइदांगुरि दसे समनि उनावनो जोङो स्टेशनखौ मोनसिगोन दायो उदालगुरि हाबबाय नैबे ट्राफिक बिराद ट्राफिक जादों नै उदालगुरि मोनफैबाय उदालगुरि मोनफैबाय लोगोफोर दायो बेनि उनाव रौतानि उनाव माजबाट बै फारसेथिंसो लाखिबाय बिथिं हाइस जायो आरोना मानसिफ्रा उदालगुरि रेलवे स्टेशन ओरैजाय माजबाट मोनफैफिनलायबाय नै दायो ट्रेनजों माजबाट मोनफैफिनबाय माजबाट मना लानानै उपाय गैया संसार जानायनि खरसा ओमफ्राय बाइकखौ माइनावगुरियावसो दोनबोदोंमोन टमटमजों बेटारि गारिजों थांनांसिगोन आरोना दायो दसे नै माजबाट रेलवे स्टेशन हेल' नै फंबायमोना दे थांगासिनो माइनावगुरि थांसै दायो बेटारि गारिजों गाखोदो ओइथि थां हा ओहो ओइहायसो माबायाव माइनावगुरियाव नै माजबाट मोनफैबाय माजबाट मोनफैफिनबाय आरोना लोगोफोर स्टेशननिफ्राय फैनानै नै थांगासिनो दं दायो माइनावगुरि मोनफैलायबाय ओमफ्राय आदैमोनाव बाइक दोनदोंमोन बे बाइकखौ लानानै आङो थाव सोहैनोसै ओमफ्राय थाव सोखांनायनि उनाव माबा जोंना सुबुङा मामाया पानिपुरि जानो लुबैलायदोंनो आदै मा खबर औ आलासि जाहैनायमोन दे नायदो माजबाटनि माइनावगुरि गामिखौ बेनो आरोना माइनावगुरिया बर' एरिया जोबोद मोजां जादों क्लाउडा बोथोरा ओमफ्राय नै रिदि रादां मना लाबाय आङो थाम्फैया आयु देलाय ससमा गानबावलाय गान मारखायो दि जलदि गानदो आयु
थाम्फै जाग्रा बायदि नुखादों लालायबावा आं लाहोलायबावो आदै मोननानै न' मोनबाय ओमफ्राय आं लायनोसै बाइकखौ सिङाव दोनदोंमोन आं बाइकआ सिङाव दोनदोंमोन मा अबस्था जानानै दंथाय साबिखौथ' आं लांफाखादोंसो सिङाव हाब्बा सोर सोर दङ नायसै औ माथो माथो गरमावलाय गरम दिनावलाय बयबो दायो हा ब्लग जागोन माथो ब्लग बानायबा मबाइला भिडिअ बानायदोंब्रा भिडिअ ब्लग जेबो जाया बडिया सलमान खाननि बायदि जाथारदोंथ'